যতন সারি কাহাম অনেক দিন পর ফেসবুক লাইভ মা ফাইকা एक्चुअली फेसबुक लाइव फाइनानी कोनो उद्देश्य करी बट तिनी रिप्लाई रोनानी बागै फेसबुक लाइव मा फाइका खाजानी ताखते बहुरो नरक नुखाना मिया कैसे दंगर टीवी चैनल न्यूज चैनल बरक त्रिपुरा रग्न जे बांग्लादेशी हमानी अबनो तै जों मिया प्रेस मिट खालाया एवं जों तासिङो जैकब देबबर्मा एवं सामली जमातियानी खोक्ति जों खोनाका गोबां माको जे बरक जे साव थुरुक होनो बुरुंखा ठीक आसे मानिखा किन्तु नों तो त्रिपुरासा नि बिसिङो त्रिपुरा रक गोबां मा इलिगेली बाबे फाइका हिनि जोंनो जे सामानि अबनि एन्सार नों रोदरखा एवं तिनि साना मुसुंगो अजागो जे जैकब देबबर्मा नों सावो त्रिपुरासान बागै गोबां मा सामुं खालायमान किन्तु नों जे चिनि त्रिपुरा रंनो तांगै बांग्लादेशनि फायै इंडिया सिटीजन लागो नों तांगै सानानि नों साबनो उद्देश्य खालायै साबनो टारगेट खालायै कायसा दफानो नों माहाके कक्सा आबो नों वान सगै नायदि हायसे चिनि त्रिपुरा रकबो त्रिपुरा हानि बुसा तिनियो नों जे त्रिपुरा हास्तेनि बांग्लादेशनि फायै त्रिपुरा राज्य फाय दं माने आबनो जों बाहायके एक्सेप्ट खायनाय नोंबो त्रिपुरासा जोंबो त्रिपुरासा एज ए त्रिपुरासाओ जों जत त्रिपुरा हानि बुसाङै जों अर बाक्साक्लाय दं अर कुनु देबबर्मा रियां जमातिया बा गोबां मा जे 19टा ट्राइब दंनाय जों बरंनो सायाब्ले जों मियानि प्रेस मिट अकंनो साका जे जैकब देबबर्मा एवं सामली जमातियानि कक जे सामानि त्रिपुरानो जे बिरुद खालाय सामानि जे त्रिपुरा रक नाकि बांग्लादेशनि और फाइकाहिनि सामानि अकंनो फिरंनानै थाङै जों मिया प्रेस मिट खायो दिनै आं साना मुसुंगो जे जों नोंनि थानि साका जे नों जदि अमाहाय तामनि स्लिप अफ टांग फनंखा बा सियावै साका एंखाय नों माप सान्दि हिनि सामासे नों तिनि तेसा चिनि बिरुद्धे जेबाबे नों कक सावो अब किन्तु चाया अब एकदम चाया तानिंक्ला नों कायसा न्यूज चैनल उङै चिनि बुमुं सावै नों जे अमाहायके खालायमानि अब बेलायनो चाया दिनै आं साना मुसुंगो नों परिष्कार बाबे ननो सावो तागबो साइतो नोंनि सेलाल नों गाहाम खलंखला चालक दी निनी ऊपर जों कुनु अमा साया किन्तु नों जे कक सामानि अबनो नों फिरवे नादी हिनि से ननो सावमिया किन्तु नों ताम खालायका दिनै हायना हाय फायै थ्रु हमासे ब्रुक उनथांका हा ठीक आसे अब मानि नाखा किन्तु नों तो त्रिपुरा हमानि आबनो के नों ताङै सालिया त्रिपुरानि बिसिङो त्रिपुरासानि बिसिङो जोंबो त्रिपुरा जातबो तो त्रिपुरा साबले किन्तु नों अकंनो सालिया आबनि बागै ननो जों माफ खालायनानै बागै जों राजि दं किन्तु नों अमाहायके कक सामानि अब बेलायनो चाया नों वान सक दिहायसे निनि प्रत्येकटा दफा जों 19टा ट्राइब दङ त्रिपुरा हागो जों जत बसबास खालायो जैकब देबबर्माना साकामानि जों देबबर्माना सागो अमको गया जों पार्सोनाली न्यूज चैनल जैकब देबबर्माना से जों साव नों अजागो तामो खालायका देबबर्मा त्रिपुरा जमातिया त्रिपुरा नों वालायरनानि एकटा प्लेनिंग खालायै निनि दंगर टीवी चैनल न बाचिरनानि बागै नों माहायके सामुं खालाय दं अब चाया तामनि चाया नों वान सक्षी दिहायसे कारण त्रिपुरा साओ जों जे 19टा ट्राइब दं मानि जों जत पाल खालायै जों त्रिपुरा हागो जों तंलायो अजागो नों जदि त्रिपुरा रक बांग्लादेशी हंकाय साबले जलिया तंनाय एवं आं साना मुसुंगो जारा तिनि चिनि देबबर्मा हदा तंनाय जमातिया हदा तंनाय जों बरंनो रिक्वेस्ट खालायो जों अजागो कुनु दिन देबबर्मा बसंनो जों साया जमातिया बसंनो जों साया जों साहो एकमात्र जैकब देबबर्मा जे दंगर टीवी नि चैनल नि ओनार बनो सिमिसे जों साव अबनो ब मिसयूज खालायै त्रिपुरा साबै त्रिपुरा सा वालाय रनानि कायसा बिनि प्लेनिंग दंगो तांगै प्लेनिंग अबां साइमिया हयतोबा ब तामहिनाय बिनि कक बाय आमरा बांगालिनि कक बाय मिलिसे दंखा आबनि बागै आं साना मुसुंगो जैकब देबबर्मा नों
क्लियरली बाबे नों वानसुक दिहायसे नोंबो तिप्रासा जों ननो बिरुद खालामनिया नरक जे टीवी चैनल फुनुं माने जे तिप्रा रक इलिगेली बाबे तिप्रा हाबो हनि सामानि अबन जवाब रनानि बागैसे जों मिया प्रेस मीट खायो नों बुजि दिहायसे ताकबो क्लियरली आं साइ दंगो निनि कगनो नों फिरवै नादि जों बाक्सा तिप्रासा जों जत पाल खाय जों तिप्रा हाबो तंलायनाय एवं जों नायो तिप्रासा थानसांथो यूनिटिंथो दफानि बागै जों जत सामुं तांगो किन्तु निनि अमाहाय फेसबुक फायै गोबांमा नों तामने देबरमा बाय तिप्रा बाय जमातिया नों अलाय रनानि चक्रांत ताख्लाय दिहायसे अबनि जवाब किन्तु नों माननाय कारण जों नाया तिप्रा राज्यगो जों तिप्रासा बाय तिप्रासा वालायनानि निनि कक सामासे अबन जों मिया फिरगना नायो तिनि आं साना मुसुंगो तामनि बागैले जों देबरमा बाय सुत्रंगै तंनाय तामनि बागै जों जमातिया बाय सुत्रंनाय जों हामजागो जों जतना हामजागो तिनि जमातियानि जदि कुनो बरक हामियांगै तंखांखाय जों नायनाय देबरमानि बिसिङाव जदि कुनो बरक जदि अमहाय प्रब्लेम खाय जों तंगो तामनि बागै जों थानसा जों यूनिटी मा तंनाय निनि कक बाय जों एरें उंया हायसे आं गोबां मा ससियेल मीडिया तिनि नुखा जे अबाहाय के मिसयूज खालायै नों निनि चैनल नि बिसिंते मिसयूज खालायै कायसा तिप्रा बाय देबरमा बा जमातिया बाय तिप्रानो नों नांलाय रनानि कायसा प्लानिंग चलि तंनिनि आबनि बागै आं साना मुसुङो नों एक्जेक्ट चीफ एडिटर दंगर टीवी नि जेकब देबरमा गाहाम करंख्लाय नों वानसुक दिहायसे जों अरा वालायनानि बागै फाया जों नायो इ तिप्रा राज्यगो जों बाक्सा खालायै थानसा खालाय जों तंनानि किन्तु बारे आं साना नायो जे अबाहाया दफानि बागै जतबो सामुं तांगो दफानि बागैनो जों सामुं मा तांनाय किन्तु नों जे तिप्रा रक बांलादेश नि फायो हुमानि आबनि कगनि जवाब सेरनानि जों मिया प्रेस मीट खायो तागबो साइ दंगो निनि कगनो नों रसायनादि जों ननो क्षमा खालायनानि बागै राजि दंगो किन्तु जदि नों तैबो अमहाय खालायनका जों लीगल एक्शन थांनाय परे गोबांमा अमहाय जिनि बिसिङाव सुत्रु तांनाय आबनि बागै आं नाया जे जों तिप्रासा बाय तिप्रासा कुनो दिन जों वालायनानि थांया जों एकमात्र नायो इ तिप्रा राज्यगो जों शान्तिपूर्ण भाबे जों जतबो पाल खायै जों एक बरक बाय बरक जों कथालाय मा तंनाय अबन हनो थानसा तिनियो सामोलि जमातियानि आं खोगोबो खोनाका बिनि पेजआव आं नुखा जे काबै साइ दङ जे आं ब्रु हिया आं थ्रुक जे होनो नों थ्रुक बना हंका किन्तु नों तिप्रा हमाकै साबन हिंका नों तिप्रा हमानि नों आबो साबन हिंका सिन तिप्रा न तांगि टारगेट खालायनाय बा नों अबाहाय उमै माया हायसे नों जिनि मिस्टेक हंका जों नाकार सानकामु निनि मिस्टेक न नोंबो नाकार सानदि एज ए तिप्रासा जों क्षमा खालायनानि राजि दङ जों मियाबो साका किन्तु नों मिया तिनि फेसबुक फायै नों गोबांमा जेबाबे चिनि ऊपर एलिगेशन खालायमानि अब एकदम चाया हायसे जों जदि वालाय तंखांखाय बय बाहायके सुजुग नावै जोंनो तेबो कमजोर खालायनाय आबोसे बर'नि चिंता भावना दङ किन्तु नोंबो एज ए तिप्रासाङै अमहायके खालायमानि अब बेलायनो चाया हायसे आं साना मुसुङो चिनि जारा तिप्रा तंनाय बरकबो जाते अबाहाय जाते मिसयूज खालायातै जों जत 19टा दफा जों थानसा जों यूनिटी मा तंनाय जेकब देबबर्मानि कक बाय जों वालायनानि थांया किन्तु बिनि जे स्टेटमेंट रमानि अकंनतै जों मा साका मा सानाय एवं साना मुसुङो जे नों फायै गाहाम करंख्लाय नों अजागा साइमा खामो जे मिस्टेक उंखा हंखाय किन्तु नों मिस्टेक न गसियावै जेबाबे चिनि ऊपर आक्रमण खालायमानि ककनि बिसिंतै आबो खोनाथगिया आबो बेलायनो चाया आं साना मुसुङो प्लीज नरकबो तामहिने वानसुगै नायदि हायसे लुकुरकबो वानसुका हायसे तिनियो गोबांमा बर' अकंनो मा साइ दंगो जे चिनि तिप्रानि ऊपर नों जे एटेक खालायमानि बांलादेशी हुमानि आबो साबो पजिटिव बुंनायबा साबो अबनतै पजिटिव माननाय आबो वानसुगै नायदि हायसे तिनि आं साना मुसुङो खाजान ताकुते बहुराव जों जत पाल खालायै जों बनो गाहाम करंखैना सावो एज ए तिप्रा साङैबो जे तिप्रा रंनो जे बांलादेशी हुमानि अब सालिया अबनो नों फिरवै नादि जों अकंनो सावो बनो कजां खालायै तिनियो बजेबाबे जोंनो एमडीसी देवजित त्रिपुरा धनंजय त्रिपुरा हरेंद्र रियां अमाहायके सावै
देबरमा बसंनो साका हने जों एकबार बो देबरमा बसंनो साका जों साया कारण जों बसियो देबरमा बचिनी त्रिपुरा बचिनी रियांग बचिनी जमातिया बचिनी 19टा दफांका जों त्रिपुरा सा जों जत चिनी हनि मासाव हाइसे तिनि आं साना मुसुङो नोंले देबरमा बाय त्रिपुरा जमातिया बाय त्रिपुरा वालाय रनानि रियांग बाय जमातिया वालाय रनानि तांगे अबनो मिसयूज खालायना नायदों निनि चैनलनि बिसिंतै आबो दे निनि दफानि बागै सामुं तांनाय आबो दे नों दफानि बागै सामुं तां हिनि साबा आबो उमै माया हाइसे आं तिनि क्लियरलि ननो सावो ताकबो रिक्वेस्ट खालाय दंगो ननो ताकबो साइ दंगो निनि कमनो नों फिरगै नादि ताकबो जरा तंखो जों ननो माफ खालायनानि बागै राजि दंगो किन्तु नों अमाहायके फेसबुक लाइव फायै बरंनो कुतुंनानि बा बरक बाय बरकनो वालाय रनानि अबनो जों मानि माया अबाहाय ताखलायदि त्रिपुरा सा जों जत यूनिटी मा तंनाय थानसा मा तंनाय हायांकाय बयनि दफा जोंनो तेबो डिवाइड खालायनाय निनि न्यूज चैनल नि बिसिंतै नों तेबो काहाम काहाम फुनुकदि आबो दिनरंनि न्यूज चैनल नि सामुं जे त्रिपुरा रक बांग्लादेशी चाकमा रक बांग्लादेशी रियांग रक बांग्लादेशी होनानि अब दे निनि चैनल सानानि नों दाबो त्रिपुरा सान बागै सामुं तांनि साइ दं हा अब हाय उमै माया आइसे आं दाबो क्लियर न साइ दं निनि कक नों फिरगै नादि काहाम करंख्लाय नों सियो जोंनो जों डिवाइडेड रूल ता थंदि निनि न्यूज चैनल काइसा दङ हनि क काइसा बाय नों जतनो डिवाइड खालायनानि जतनो नों खागै उबे वालाय रनानि त्रिपुरा सा वालाय रनानि आबन बागै दे नों न्यूज चैनल खुलुकबा जों क्लियरलि निनि नों साव एआई बाय नामजाक जों तो क्लियरलि जों निनि न्यूज चैनल नुखा जे कोनो एआई बाय नामजाक से करै हैं ठीक आसे थ्रुक हमानि ग्रुप नंखा किन्तु त्रिपुरा हमानि चाकमा हमानि तो जों खोनाखा क्लियरलि अब खाय बरक जों आंदोलन खालाय दंगो हा प्रत्येकटा एरिया गो इलीगल माइग्रेंट जों रोगनानि बागै जोंबो आंदोलन खालाय दंगो नोंसे जुदि जोंनो बांग्लादेशनि फाय होन सांखाय अब बाहायके एक्सेप्ट खायनाय जों वालाय खांखाय साबो अ जागागो साबो प्रायोरिटी माननाय साबोनि प्रफिट उंनाय अब वान सगैनाय दि जेकब देबरमा आं साना मुसुं निनि न्यूज चैनल ते नों वान सगैनाय दि नों काइसे त्रिपुरा सा नों दफाना हामजागोनखाय दफानि बागै बरक जत किसु खालायमा होनखाय दफानि बागै दफानि छाते सामुं तांदि त्रिपुरा रंनो बांग्लादेशी चाकमा रंनो बांग्लादेशी रियांग रंनो बांग्लादेशी हमाबाय चिनि जों कमजोर उंनाय हाइसे हाइन बागै आं ननो ताकबो साइ दंगो निनि चैनलनि माध्यमे नोंनो वान सगैनाय दि त्रिपुरा हास्ते गोबां मा चिनि त्रिपुरा रक दं सेन्टिमेन्ट नांगौ ताबो कोनो कारणे जों एरागे नुखा मानिक साहा साइकेलांखा रियांग रक चट्टग्रामनि फाय बांग्लादेशी हनि जों अबनि एगेन्स्ट जों गोबां आंदोलन खालायका अबाहाय केन जों थानसावनि आंखाय जों बाय जों जुदि वालाय दंखांखाय जोंनो बांग्लादेशी उमै थांनाय आफ्रुमके जेकब देबरमा की तंनाय देबा आबन बागै आं साना मुसुंगो यूनिटी तंखांखाय स्ट्रेंग उंनाय जों जत पाल खालाय जों यूनिटी मा तंनाय जों 19टा दफा त्रिपुरा हानि जतबो जों जागानि बरक जों पाल खालाय चिनि त्रिपुरा हानो जों आंदोलन तामनि खालायबा चिनि मानथाय अधिकारनि बागैसो जों आंदोलन खालाय दं अ जागागोसे जुदि नों जोंबो जोंनो डिवाइड खालाय रखांखाय बाहायके उमनायबा वान सगैनाय दि हाइन बागै आं साना मुसुंगो जे ताबक जे गोबां मा रिउमार चलि दंमानि जों कुनु जमातियानि बिरुद्धे साया जों कुनु देबबर्मानि बिरुद्धे साया जों अजागो क्लियरलि साजा जे डंगर टीवी चैनल अरनि ओनर जेकब देबबर्मा तै सामली जमातिया जे कक सामानि अबसालिया आबनो फिरगै नादि हिनि जों अकंनो साका ता आबनि बागै आं साना मुसुं ताबो साइ दंगो जे बस सामानि अबसालिया जे चिनि त्रिपुरा रंनो जुदि नों बांग्लादेश हिंका बा चाकमा रंनो बा रियांग रंनो हिंका हिंकाय चिनि बे जों डिवाइडेड उंखांखाय अ त्रिपुरा राज्यको तेबो चिनि त्रिपुरा सारक माइक्रोस्कोप माइनरिटी उंमै दंगो तेबो माइक्रोस्कोप माइनरिटी उंमै थांनाय जों अल अखे जों मा वान सकनाय हाइसे आबनि बागै नरंनो आं बेलायखे तामहिनाय रिक्वेस्ट खालाय दंगो
नरंनि कक जे सामानि अब फिरगै नादी अंनि आंके भबिष्यत गोबां मा चबा चलिनाय गोबां मा अबनि तै गोबां मा अंनाय अबन आंनाया निनि स्टेटमेंट नों फिरगै नादी हायसे नों तिनि जे बाबे कक साका अब जाया आं अब साना थांया नों बवान सबै नायदि नों बे जे तिप्रा सांगै नों बवान सबै नायदि बेलेका हामबाय जारा नायतंनाय रंनो तिनि सारेकनि जतन हामबाय रय आनि कगरन मथाका हामबाय।